Halo logoफोर नोंथांमोनखौबो आंनि SwmdwnSN इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायबाय। थ' लोगोफोर दिनै जों रैमालि जाहैनो नागिरदों। नोंथांमोना रैमालि जाहैनो नागिरनायखौ बेलेगसो बुजिदों खोमा। आनारससो जाहैनो नागिरदों जों। बर'नि रैमालिसो होनखायोना। जायखिया मोनगोन ना मोनाथाय बायनानैसो लायगोन नायलाय। न'आवथ' गैखाया नै हाग्राबारिजोंसो थांनांगौ। जों दा मोनोबा बागानखौ खिथागोन आरो ना। बिथांमोना नांगौबा लांफैनो हागोन। हाग्राबारि लामाया देन्जारखा नै। बरिया नै इयाव ना जायो जों इयावबो सम सम। नैलाय ना जाग्रा जायगाया गैया। हाजोनिफ्राय फैयो बियो। स' दा थांबाय थानोसै नोंथांमोना जायगायाव डाइरेक्ट नायहैदोल'। बागानाव दंफैयो जों दा नै। फिथाइया गोथां मोनबाय मोननायालाय 6था लाबाय। फिथाइ दंजोबो बिराद दङ फिथाइया। बिबारबो बारहांदों नै अबा दाबो। ओइ बिबार ने बिबार लाबाय नै। बागाना नै ओइखि दंहैयो। बेयाव आनारस बागान गोजा गोथां गोमोनखौ लाबाय जों दा 6था लाखाबाय। साथामजों 6था सासेयाव थाइनै थाइनै। बानलु फिसाबो दं माथो नै फिथाइ दं लामनो। आनारस बागाना बेयावनो दंजोबो जों दा जासिगोन आरो जानो 6था लाखाबाय। साथामल'खासो जों 6था लाबाय नै। बागाना गुवारथार नै फिथाइफ्रा। ओरै लाबाय जों। जोङो आनारसखौ लाबाय नै। सासेयाव थाइनै जागोन। बै लामायाव जालांबावगोनसो जों बुरजानो। नायलांबाय थादोल' भिडिअखौ देन्जार नुदों। र' जों दा जानोसै आनारसखौ नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6था नै इयाव नायदो बेखौ जाजोबगोन जों मानसिया रावबो गैया नै। मानसिफोरा जोबखागोन। आनारस जासिगोन दा। जासिगोन दा नै। नायना खेब हेल' लोगोफोर दा जानोसै फिथाइखौ। रोसिखौबाय जानो लोगोफोर नायदो टेस्टि। आयो रोसि गजोबबाय जारलालै नै। आंबो जानोसै फ्रेन्डस नै ओरैबो स' गाइस जागासिनो नै दासो थाइसे जागायहांदों। बरिया टेस्टि। बरिया लगाव। बरियालै कैंसेल खतम। जागासिनो आंबो। गाइस ओरैबायदि जोङो जानो लुगैनानै लाथारबाय मालायनि गामियाव दा बेखायनो जोङो आरो जों इयुनाव लायनानै जाबाय थाबावगोन गाबोनबो जाबावगोन। दंबावो नै बोरै माखासेलाय
guys, जों ओरैबायदि जाबाय आयौ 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 tasty. Goथाव. लादोलाय. Azaरे pienjar. Good morza. guys. Good morza. So guys, नै बिगुर मानि जाजोबनो नागिरदों Baras kalah saya berbeda. Oka जानांगौ नङाबा बुस्थुखौ मोनजाया थाजा. मा सिखानांलायगौ नोंलाय? Good गोथाव. बहुत गोथाव. आरो दंबावोसो बहुत फिसा दंबावो नै बहुत दंबावो. आरो बबाव दंबावोथाय जाबाय जोबसिगोन जोंनो जाखावनांगौ. So guys, ओरैबायदि जामि बेबायदि जानायनिया मजायानो आलादा. र' एसे हानाय नायनानै जानां. So guys, ओरैबायदि गन्थं गुदुं मानि रोसि हाबलांजोब्बाय जोंनाव. लादां. मजा. लांदां जाजोब्बाय so guys. ओरैबायदि गोसो होनानै जादों जों मिथिगौ ना. थाइसे लिंबावदो माबा थाइसे. दानखावदोलाय. दानखावदो दे. लिंबा साबसिन. Friends, लागावनोसैलाय. ये पर cutting नहय. बेखौ दानखावली गैया जानांगौ. दा नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअआ जोबोद इन्टारेस्टेड जागोन. मानो होनब्ला जों दिनै ज' लोगो नांनानै जानायनि खोथाथ' डेन्जारेस. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला. आरो नोंथांमोना डिसलाइक मारिनो खोथाङो भिडिअखौ डिसलाइक मारि. डिसलाइक. र' बे मादाखौ हाखाना. मादाया मानो? इदि जानोसै एबार. बरिया एबार नै बे गेजेरनिया मानो आरोना बेखौ कालटां ओरै होबाय. मा कालटां होनलायनायलै बस? So guys, ओरैबायदि बे मा मिथिना रैमालि बर'नि रैमालि आनारस. बहुत टेस्टी आरो खाजि जानायबा साबसिन. आरो नोंथांमोना दमदमा चेलेन्ज खालामनांगौ. जोंनि चेलेन्ज खालामबा फै जानायाव दमदमा चेलेन्ज खालामनांगौ दमदमा. थाइबा जाबाय जों दा. इलुसि खोमा ना? बेल'सै थाइसे जाबाय जों थाइबा. थाइसे दंबावो. माबा जाबाय जों. सयथामोन नालाय. थाइबा जाबाय. दा थाइबायाव नैबे थाइसेल'सै गाइस. नै नायदो बेखौ खालामनांगौ आंखौ थाइसेल' हारसिं जाना. बेखौ स्टार्ट खालामसिगोन आरोना गाइस. इलुसि जाबाय दा बेल'सै बेखौ एसे मोजां भाबै जानोसै. बेबायदि जादों आरोना बियो नै गैला. एन्जरनिख्रुइ बांसिन गेदेरसो जायो जों. जों बायदि सोर जाग्रा दङ. दुनियावनो नै बियो गायजायो गायनोबा. जोंनिथिं माने जों कन्टेक्ट लानो हागोन आरोना. एसेबांल' फबना दोननांगौ आरोना बे खामानिसिम. जेनेबा जुदि बे रैमालिनि फुलिखौ नांगौबा जोंनाव माने कन्टेक्ट लानो हागोन. जों हरनो हागोन आरो नोंथांमोननो. So guys, दा जों जाखांबा दसे बोथोराव बल जोहैगोन आरोना. दसे जाखांनानै देखायबावगोन जों नोंसोरनो. नै आंना लाखादों पेन लाखादों. आनारस मोनामगोन गाइस. आनारस मोनामबा मा जानांगौ? दा गोलोमदैखौ सोलालायनो बे बल जोनायाव. बेखौ जिखौ जानला मोनला दाननानै जानांगौलै. गाइस जों ओरैबायदि उदै बुंजोबबाय. आयदा थान्जा. मोनबेसे खालामनांगौमोनलाय? हा? नों देरसिन हादो. आं फिसासिन जागोन नोंसोर देरसिन जा. एसे बरिया जानोसै नायलाय. दा मोनायाव ओंखाम जानो हानाय नंला बायदि मोनबाय आं. जादो. गाइस आइया ना गोथां, अमा गोथां, बोरमा गोथां जाग्रानि जा. गोलोमजोब्बाय. खुगानि ओरैबायदि मोनजोब्बाय जोङो जानानै. गाइस र' आंबो खेबनो दा सिख्लाफोरनो देखायहरनांगौ. दमदोंबा सोरबा आंजों गथायनो अख्रुबनानै चेलेन्ज खालाम. नोंथांनि खुगा एबा सालाया दोला लांजोबगोन. नाथाय मिथिगौ ना? आंखौ नाय लोगोफोर खुगा आरो हाथाया दोलादों नामा? हो सालायखौ नोंथांमोननिखौ नायनो हागोन आङो पुरा दोलागोन. स' गाइस चेलेन्ज खालाम सोरबाफोर हायोबा दोलागोन खुगा. डाइरेक्ट बिगुरैनो अखा नांगोन आरोना.
नुखादों आंखौबो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड मोनोब्ला र' मोनसे आं ए साला उदै बुंबाय हेल' साला उदै बुंबाय साला जानायफ्राव आइया खानायदो साला So guys, बेखौ आं जाबावनोसै जाजोबदो बेबोनो guys बेखौ जाजोबदो नोंसोर बेबोनो आनलाय नोंसोर बुंदों जाजोबदो सानदों जासि So guys माबा दोलाजोब्बाय आरोखि मा होनोमोनलाय बिरखं So guys ओरैबायदि माबा सोलोंफ्लांलांबाय मा होनो guys जों दा ओरैबायदि जादों आरोना नै नायलाय नोंथांमोन सुनुखौ नायब्रा ओरै केमेरा गुदियाव होब्रा लेमनायबो जायाखै आरो जों एखेबारे गोसो बायदि जायो आरोना गाइस नायनो हागोन स्लिम गाया जानाय फर्मुलाफ्रा नोंथांमोन नायनो हागोन स्लिम जाजोब्बाय एन्जरनिख्रुइबो डेन्जारसिन जायो नोंथांमोना नायनो हायो चेलेन्ज खालामबानो जाबाय आंजों मालाबा जानायाव दा लोगोफोरजों जाखांबाय बिनि उनाव जों दा थांनानै फुटबल जोहैसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड मोनोब्ला बिथांमोना जागासिनो आं जाखांबाय आंहा उदै बुंबाय बिथांमोना दाबो जाखाङाखै बिनि थाखायनो बिथांमोना जागासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनिफ्राय बे भिडिअआव पानि भिडिअ मोनलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जानोबा गाइस नै मोनसे दंबावो जानो हायासै आरो बेखौ आग्लायासै स' गाइस एन्जर बायदि जालाबायबाय जों स' लोगोफोर नायलांबाय थाबावदो भिडिअखौ आरो डाइरेक्ट जोंनि मा होनो फोथारखौ नायहैबानो जाबाय डाइरेक्ट